Hi guys, लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आर्लिन बसुमतारी YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैयो मागो दमासिनि एसे रंजानोसै लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाबो रंजादो, एन्जय खालामदो आरो मा जादों, मा बेदर जादों, मा फिथा जादों नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामदो, खिन्थाहरदो लोगोफोर। ओमफ्राय आंबो आंनि दिनैनि बे फिसा ब्लगावहाय नोंथांमोननो माने सिरि थानो बानानै शेयार खालामनोसै होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय जोंबो दायो एसे मागो दमासिनि नामावहाय रंजानोसै, मा बेदर जानाय जायो आरो माबायदि एन्जय खालामगोन, माबायदि मोसागोन, रंजागोन आङो नोंथांमोननो भिडिअआवहाय देखायनोसै लोगोफोर। दिनैहाय जोंना आंनि परियाला माने जमा जानानै जोङो बिदिनो संजानोसै होननानैहाय टारगेट लाबाय आरो। ओमफ्राय दा जोङो नोंथांमोननो देखायनोसै आङो माबायदि एन्जय खालामगोन आरो माबायदि रंजागोन लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, आं देखायलांबाय थानोसै अब्ला। ओमफ्राय मोनसे दुखुनि बाथ्रा आरो आंहा हासबेन्डआ माने मागोआवहाय सफैगोन होननायखाय आङो गोसोखौ गोजोननाय मोनदोंमोन। ओमफ्राय दा सफैनो हायासै आरो। ओमफ्राय मोनसे खामानिनि थाखाय बेहाबो फैनाय जायासै। ओमफ्राय दा सिरि मोनदों आरो मागोबाबो माने न'खरावहाय गोगोम खालामग्रा माने गार्जेनफोर थाबा एसेबाबो गोगोम मोनो नालाय न'खराव। ओमफ्राय दा गैया नालाय रावबो, जों हिनजाव मानसि आं आरो आंनि बिखुनजो दङ। बिखुनजोआबो बैसो जाबाय, बुरि जाबाय। ओमफ्राय दा आंजों गोसो मिलायनाय दा 40 रंजानो एन्जय खालामनो रावबो गैया नालाय न'खराव। ओमफ्राय दा गावनि हासबेन्डआ थानायमोनबा एसेबाबो गोगोम 40 मोनगौमोन। ओमफ्राय दा सफैनो हायासै आरो, बिनि थाखाय आंहा दुखु मोनबाय एसे। ओमफ्राय दा आङो परियालफोरजोंनो रंजाफानोसै, परियालफोरजोंनो जाफानोसै लोगोफोर। ओमफ्राय आङो एसेबां माने देग्लायनि मागोआवहाय फिथा सिथाव बानायनायावबो एसां माने गोसो जायासै आरो। ओमफ्राय रावबो हेल्प खालामग्रा गैयैखायनो ओमफ्राय आङो जिखिनि हादों बेखौनो आङो शेयार खालामनोसै लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय नोंथांमोनाबो मोजाङैनो रंजादो, देग्लायनि मागो दमासिखौ मोजाङै मोजां बारग'होनो नाजादो लोगोफोर दे। आंबो रंजानोसै लोगोफोर। हिमांशुनि रायलायनायसो खोनाबाय थाबाय आं। सोरजों दोङो? नै जोंहा दिनैनि पार्टियाव बयलार बेदर 4 केजि बयलार बेदर। ओमफ्राय नै बिथिं अमा बेदर एवनो रेडि खालामगासिनो आरो ना। लकेल दाउ दङ। ओमफ्राय बिथिं मावगासिनो आरोना जोंना। ओमफ्राय नै बिथिं राजाया दानगासिनो। लासै जानोसै आरो जोंहा मागो दिनावलाय मा ने लासै जागोन। 12टासिम जाखांबानो जाबायना। दे बेखौ मा गोरान बेखौ नांदेरबावगौमोन नामा? बेखौ आं बैथिं थाइसेखौ हाजोब्बाय दा। नै बे खुमब्रा आरो खुमब्रा दं, अमा बेदर। र' बुलु नै आरो लकेल दाउबाव आरो ना। नै नंगौ दे अमा बेदरा ओंखायनो जोंहा नै दे र' आंहा खुमब्रा मैगं संनायाव एसे बेस्थ'। नै लोगोफोर आङो खुमब्रा मैगं अमा बेदर संगासिनो आरो ना। ओमफ्राय एसे संनायाव बेस्थ' जानानै थादों लोगोफोर। नै खुमब्राजों अमा बेदर, ओमफ्राय बाहेराव संदों दाउ बेदर। दिनै पार्टिया एसे मोजाङैनो सोलिगोन आरोना जोंना, माने मागोनि नालाय।
मागोनि अमा बेदर जानोसै बयलार बेदर जानोसै लकेल दाउ लोगोफोर जोंना माने परियालानो गिदिर नङा नालाय एसे फिसा बेखायनो जब जब जानोसै आरो औ जाबाय Danger deh. Bego संनाया Nah, agak jangan, agak musa kena musa ya maga nih agak, musa ya, se, mamu salah ya, hai, musa nanggen, agak musa naik ke ang di naikin ba maga nih, agak. Kam kelas tahu, jangan hagan jangan pulang aro. Nah, rui baik deh ya. बेखौ भाजि खालामनो नागिरखोना बिदि खालामगोन मैगं सिगां संला बेखौ खुमब्राया नों फैया नों फैया बेखौ आरो नै जोंना सासे आरो इथिं मा हादोंथाय आलु फिसा हादों बिथिं नै माबायाव लकेल दाउआव होनो ओमफ्राय जोंना बुलुआ नै आरो लकेल दाउखौ गोदागासिनो ना सावखांबाय दा गोदानसै नै ए गोदानल' बाखि जाबाय दाउजो ना दाउलामोनब्रा बिलाय दाउजो बा गोथाव जागोन दे इमांसो उन्दुबाय नै सोरनि सावलायखो बिलाय ओइ बा बाग्रासेयाबो नै मा जादों ए गाबदोंसै मानसिबा ओइ मोसागोना मोसाया नोंलाय मोसानांगोन मुकुट मानसि तरगानाखै नै बिसिनि केमा नायलाय नै जाहान मुकुटा थाब जोब्बाय नालाय bedor boiler bedornya haji eवगोन गोथावथार
देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो यसिनि नेकलेस बायदि नङा सना मोसाद' Lokel, eवबाय हा ए नै माथो खुमब्राया मोनखुमाबायानो नै जोंना खुमब्राजों अमा बेदरा मोनबाय आरो ओमफ्राय थिया जाहैबाय लकेल बेदर एवगासिनो नामाथाय बेयाव आंबो नुवाखै र' नै बेयाव लकेल दाउजों आलु नै जोंना बयलार बेदराबो मोनबाय आरो ना लोगोफोर खुमब्रा मैगङाबो मोनबाय बयलार बेदराबो मोनबाय नोंसिनिया मा बेदरलै नायनो आहा एवना फैखांबाय दाउ बेदर बेथिं वाव टेस्टी मा बेदर बियो बयलार बाबरे माबानानै सावनानै जाबाय आरो इसोरो गोथाव गोथाव एन्थाब फिथा बानायखांबाय आरो ना लोगोफोर नै बेयावहाय ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रियाबो मोनजोबबाय लोगोफोर जानोसै दायो जानोसै लोगोफोर नै मोनजोबथारबाय गोथाव गोथाव बाबुवा जाग्रोसै रायज्लायबाय थादों बये दिलमांगे सना दिलमांगे बयलार बेदरजों ओंखाम जासिगोन नै दायो आंनि आखाया मैगं नांजोब्बाय Hey yo, this is Arvin. Come on, let's start a party. Yo, ang sepipi para kelu barne hombai besar godaनाबो सौफैलायबाय दे मोसादो दे रंजादो दुखु दाहाफोरखौ बावगारलांदो दिनैनि समखौ गाबोन मोनफिनला दिनैनि समा सामफ्रामबो फैया मिउजिक दामदो केक बानायदो आंजों लोगोसे बाज्ल' फैदो जेनिबो दिनै आंखाल गैया दिनैनि दिनाव जोंखौ रायनाय गैया मोसागोन दिनै जों गोलोमदै गलायनाय बाज्ल'गोन दिनै जों हाद्रि गुफुंलायनाय सानसे दाल्ला मोसागोन जों